खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 24 नभेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ गोबां बेले-बेजे नुजाथिगोन गाज्रि सान वृष राशि मोजां रादाब मोननो हागौ दुखुआ गोजान जागोन रंजा-बाजा थानो हागोन मिथुन राशि गोदान खामानि मोननायनि खाबु दं साननाया जाफुंगोन मोजां सान जागोन कर्कट राशि इयुन खोथाखौ साननानै गोसोआव गिखांनाय फैनो हागौ सानब्लाबो सानस'हायै जागोन सिंह राशि आखाइनिफ्राय माबा मोनसे मुवा गोग्लैना बायनो हागौ थाल लानाया मोजां जागोन कन्या राशि दावबायनायनि थाखाय मोजां सान जागोन खैफोदा गोजान जागोन मोजां सान तुला राशि नाजानायनि गेजेरजों जै जानो हागौ गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन सुखुयै थानो हागोन वृश्चिक राशि फिसानि थाखाय दुखु सहायनांनो हागौ गोसोआ गोजोन गैयै जागोन दुखुजोंनो साना बारलांगोन धनु राशि खामानि दामानिफ्रा जोबस्रांनाय नङा देहाखौ मेंखांनाय मोननो हागौ आरामै थानो गोसो जागोन मकर राशि सावस्रिनि बिथिङाव मोजां सान जागोन देहाखौ जोबोरैनो गोजोन मोनगोन कुम्भ राशि हरखाबै देहाया खहा जानो हागौ जानाय खाजाखौ मोजाङै बासिना जानाया गाहाम मीन राशि मोजां हाबा मावनो हागोन मान सन्मान मोननो हागोन गुबुनखौ गियान होनो हागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेंजर डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003 99187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव